फैदो जागायनोसै फरा 1 अनजिमा आरो फारिखान्थि बेयाव होखानाय दंखायो माने नलबारिनि गंसे गुदि फरायसालिनि थाखो 5 नि सा 20 फरायसाफोरा बिसोरनि थाखो फोरोंगिरिजों लोगोसे सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय थांनो ओंखारबाय। बिसोरनि साफायाव 200 राङै खांबाय आरो गंसे गारिजों दावबायनायखौ जागायबाय। बिसोर गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगा जेरै हालामारि बिगियान मिरु शंकरदेव कलाक्षेत्र आरो जुनारसालि हाथरखि न' आरो सानमारियाव जाबाय थानाय बिजाब मेलासिम थांबाय। बिथांमोननि गुवाहाटी सोलोंथायारि दावबायनायनि रोंगौथिनि सायाव माखासे सोंनाय फिननाय खालामनि फै। जों मेपआव एसे नायलाय। जों बे माने नलबारिनिफ्राय जागायजेनदों जोंनि जा मोनसे फरायसालिनिफ्राय दावबायनाय बेयो हाबाफारिया आरो बेनिफ्राय माने बे हालमारि बिगियान मिरु बा बेनिफ्राय शंकरदेव कलाक्षेत्र बा बेनि नलबारिनिफ्राय जुनारसालिसिम बा नलबारिनिफ्राय माने सानमारिसिम बा हाथरखिसिम माने बेफोरनि डिस्टेन्सखौ माने बेवहाय होखानाय दंखायो। ओंखायनो डाइरेक्टयै जोङो माने सोंनाय फिननायाव जों डाइरेक्ट थांखानोसै। गिबि सोंनाय फिननायाव दङ माने सोंनायाव दङ नलबारिनिफ्राय गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रसिम जानथाय। नलबारिनिफ्राय माने शंकरदेव कलाक्षेत्रनि जानथायखौ जोंनो बेवहाय सोंदों। ओंखायनो बेवहाय जों बे जानथायनि बहुद होनाय दंखायो। बे जानथायखौ नायना ला। नलबारिनिफ्राय हालामारि बिगियान मिरुसिम बेसेबां जायोनो 79 नलबारिनिफ्राय बेसेबांनो हालामारि बिगियाननिफ्राय माने बेसेबां किल'मिटार जायोनो 79 किल'मिटार जायोनो नङा होमबा। अब्ला आरो जोंखौ मा होनदो शंकरदेव कलाक्षेत्रसिमल'सो जोंखौ सोंदो नङा होमबा। अब्ला जोङो जोङो आरोबाव मा दंबावो हालामारि बिगियान मिरुनिफ्राय शंकरदेव कलाक्षेत्रसिम माने 4 किल'मिटार प्लास 4 किल'मिटार। अब्ला जों बे मोननैखौ दाजाबबानो जोंनिया मा जायो ओंखारलांगोन बे फिननाया। अब्ला मा जागोन जोंनिया 83 किल'मिटार। बे ओरैबायदि सोंदों माने नलबारिनिफ्राय गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रसिम जानथाय नङा होमबा। माने बे नलबारिनिफ्राय गुवाहाटीनि कलाक्षेत्र बेसिम नङा होमबा। जोंनि गारिया ओरै दावबोनानै ओरै माने हालामारि बिगियानसिम थांगोन। हालामारि बिगियानसिम जोंनिया मा दङ मा होनाय दङ जोंहा बे 79 किल'मिटार जायो। बे 79 जाबाय आरो बिनि उनाव बेजों लोगोसे मा दङनो जोंनिया मा दंबावो आरो शंकरदेवसिम जोंनि थांनायनि माबाया जानथायखौ दिहुननो होदों नङा होमबा। अब्ला बेयाव दङ माने हालामारि बिगियान मिरुनिफ्राय शंकरदेव कलाक्षेत्रसिम माने 4 किल'मिटार। अब्ला बे 4 किल'मिटारखौ लिरबाय जों नङा होमबा। लिरनायनि उनाव बे मोननैखौ जों दाजाबनो हाबानो अब्लानो जोंनि जा मोनसे सोंनायनि फिननाय बेयो ओंखारो नङा होमबा। अब्ला जों मिथिबाय जे बेसेबां किल'मिटार होननानै 83 किल'मिटार होननानै जोङो मिथिमोनबाय 83 किल'मिटार। अब्ला नैथि सोंनाय फिननायाव फैदों कलाक्षेत्रनिफ्राय हाथरखि न'सिम गासै जानथाया जाबाय। बे कलाक्षेत्रनिफ्राय हाथरखि न'सिम गासै जानथाया बे कलाक्षेत्रनिफ्राय माने बे हाथरखि बेनिफ्राय थाङै बिथिं थाङै बे हाथरखिसिम नङा होमबा। कलाक्षेत्रनिफ्राय हाथरखि न'सिम बेसेबां जागोन बे जानथायखौ जोंखौ सेकेन्ड नाम्बार कुइसनाव सोंदों। ओंखायनो जों मिथिना लानि नङा होमबा। मानो बबाव दङ जोंहा बेखौनो नायना लाखा। शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय सानमारिसिम 9 किल'मिटार नङा होमबा। बेनो शंकरदेवनिफ्राय बे सानमारिसिम बेनिफ्राय थाङै बेसिम बेसेबां किल'मिटारनो लिरना लानोसै जोङो बेसेबांनो 9 किल'मिटारनो 9 किल'मिटार नङा होमबा। मानिफ्राय मासिमनो बे शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय सानमारिसिम। अब्ला जोंखौ मा सोंदों हाथरखिसिम नङा होमबा। हाथरखि न'सिम हाथरखि न'लै हाथायखौसो ना हाथरखि भुल जादों बे गोरोन्थि जादों हाथरखि जागोन बे हाथरखि न'सिम नङा होमबा। अब्ला जोङो आखौ नायफिनलाय सानमारिनिफ्राय हाथरखि न'सिम 3 किल'मिटार नङा होमबा। लिरनाय 3 किल'मिटार अब्ला दाजाब 3 किल'मिटार। अब्ला जों बेसेबां जागोन दायो बे मोननैखौ दाजाबायबा बेसेबां जायो जोंनिया
12 किल'मिटार नङा होमबा जों मिथिना लादोंमोन माने कुइसनाव मा कलाक्षेत्रनिफ्राय हाथरखि न'सिम गासै जानथाया जाबाय माने 12 किल'मिटार मादिहै जों माने शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय बे शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय जों बिथिं थाङै बे सानमारिसिम बेसेबां जाबायनो 9 किल'मिटार बेले 9 किल'मिटार बेलेगाव होनाय दं 9 किल'मिटार आं लिरदों आरो बेनि उनाव सानमारिनिफ्राय थाङै हाथरखिसिम बेसेबां 3 किल'मिटार बेले सानमारिनिफ्राय हाथरखिसिम बेसेबां 3 किल'मिटार नङा होमबा अब्ला बेखौ दाजाबना होबानो 12 अब्ला जोंनि एन्सारा मा 12 मोनबाय नङा होमबा बे जोब्बाय नैथि नम्बर सोंथियाव जोब्बाय दायो दङ थामथि नम्बर सानमारिनिफ्राय हाथरखि न' जाना नलबारिसिम गासै जानथाय नङा होमबा सानमारिनिफ्राय माने हाथरखि न' जानानै नलबारिसिम बेसेबां गासै जानथाय माने बारलांखो बेखौ माने जानथाय बेखौ माने माबानो होदों जोंखौ दिहुननो होदों ओंखायनो जों सानमारिनिफ्राय दङ सानमारिनिफ्राय जों हाथरखिसिम नङा होमबा बिदिबा जों मा हाथरखिनिफ्राय नलबारिसिम बेसेबांनो हाथरखिनिफ्राय नलबारिसिम 70 किल'मिटार हाथरखिनिफ्राय नलबारिसिम 70 किल'मिटार नङा होमबा दाजाब हाथरखि न'निफ्राय नलबारिसिम बेसेबां 70 किल'मिटार अब्ला सानमारिनिफ्राय हाथरखिसिम बेसेबांमोन नैनो सानमारिनिफ्राय हाथरखिसिम बेसेबां जोंना 3 किल'मिटार नङा होमबा 3 किल'मिटार अब्ला जोंनि फिननाया मा जागोन दाजाबना होबानो 70 नङा होमबा 73 किल'मिटार 73 किल'मिटार नङा होमबा 73 किल'मिटार एसे माने माबा जाबाय आंनि लिरनाया एसे हेबजा जाबाय बे बाथ्राया जागोन जोंनियाव 73 किल'मिटार नङा होमबा अब्ला जों खनसेबाव नायलाय माने जोंनिया सोंथि मा सानमारिनिफ्राय हाथरखि न' जाना नलबारिसिम गासै जानथाय सानमारिनिफ्राय हाथरखि न' जानानै नलबारिसिम माने जानथायखौ नुदों नङा होमबा सानमारिनिफ्राय हाथरखिसिम बेसेबां जोंना 3 किल'मिटार नङा होमबा 3 किल'मिटार बे 3 किल'मिटारा आरो बेनि उनाव हाथरखि न'निफ्राय नलबारिसिम बेसेबां जोंनिया बे हाथरखि न'निफ्राय नलबारिसिम 70 किल'मिटार बे जाबाय नङा होमबा बे मोननैखौ दाजाबनानै जोंनिया 73 किल'मिटार नङा होमबा 73 किल'मिटार अब्ला एन्सार जागोन 73 नङा होमबा जोब्बाय बेयो दायो फैलायदों आरो गुबुन मोनसे साफायाव 200 राङै बुथुमोब्ला सा 20 फरायसानिफ्राय बुथुमना मोननाय गासै धोननि बिबाङा जाबाय 200 रां सानजाब 20 200 रां सानजाब 20 समानसिन 4000 रां 4000 नङा होमबा 4000 माने बेयाव ओरैबायदि बुंदों बेयाव बे 20आ जाबाय स्टुडेन्ट आरो बिनि उनाव 200आ जाबाय रां नङा होमबा सासेनो जुदि 200 राङै जुदि खाङोब्ला अब्ला 20 जन फरायसानि बेसेबां जायो जोंनिया 4000 बा 4000 4000 नङा 4000 रां अब्ला नेक्स्ट सोंथियाव थांलायनि सोंथि नम्बर 2 हानजायारि गारि भारानि थाखाय 2200 रां होबाय अब्ला बिसोरनि गासै बुथुमनाय धोननि बेसेबां राङा आखायाव थागोन नङा होमबा बिसोरनि माने जा दावबायनाय हानजायारि दावबायनाय बेयाव गारि भारा होनांगौ जाबायनो बेसेबांनो 2000 गारि भारा होनांगौ जाबाय 2200 रां नङा होमबा अब्ला बिसोरनि गासै बुथुमनाय धोननि बेसेबां रां आखायाव थागोन बिसोरनि गासै बुथुमनाय राङा बेसेबांमोन जोंनियाव 4000 नङा होमबा 4000निनो 2200खौ जों माइनास खालामनो हादों 2200 माइनास खालामनो हाबा दानख'नो हाबा जों मा जायो बेनिफ्राय 1 लाबाय 10 निफ्राय 2 थांबा 8 आरो बेयाव 3 थाबाय 3 निफ्राय 2 थांबा 1 नङा होमबा जोंनि बेसेबां थाखो जोंनियाव
1800 नङा होमबा 1800 अब्ला बेसेबां जायो जोंनियाव 1800 रां थाबाय नङा होमबा आखायाव जोंनि 1800 रां थाबाय। अब्ला थामथि कुइसनाव नायलाय हालामारि बिगियान मिरुआव हाबनाय टिकेटनि थाखाय सा 21 नि फोरोंगिरिजों लोगोसे साफायाव 10 राङै जमा होनायाव टिकेटनि थाखाय गासै खरसा जायो नङा होमबा माने बिसोर गासै फरायसाया बेनिखौ नायलायदो हालामारि बिगियान मिरुआव हाबनाय टिकेटनि थाखाय सा 21 नि फोरोंगिरिजों लोगोसे साफायाव 10 राङै जमा होनायाव टिकेटनि थाखाय गासै खरसा जायो रां आरो आद्रा थायो माने आद्रा थाबावनायखौबो सोंदों आरो बिदिनो टिकेट बायनायाव खरसा जानाय फैसाखौ जोंनो सोंदों। अब्ला माने सा बिसोरनो 21 फोरोंगिरिजों लोगोसे बेसेबां जाखोनो जोंनिया 21 माने फरायसाया 20 आरो बिनि फोरोंगिरिया सासे अब्ला जों गांसे टिकेटाव बेसेबांनो दामा 10 रां नङा होमबा 10 रां अब्ला गासै जोंनिया बेसेबां दंमोन 21 नङा होमबा बे अब्ला गांसे टिकेटनि दामा बेसेबां 10 रां अब्ला बे मोननैखौ सानजाबना होनांगौ 20 सानजाब 10 बेसेबां जायो जोंनिया 210 बेखौ बिदि खालामनानै बिदि सानजाबनांगौ नाय खनसे बिदि गोरा जायोबा लाथिख' दों 1 दों लाथिख' नि 10 जासानजा बे लाथिख' जाखायोखा 1 2 बिदिनो लाथिख' 1 2 अब्ला माने जोंनिया बेसेबांनो 201 रां अब्ला जोंनि माबाया मा जागोन फिननाया जागोन 210 रां नङा होमबा 210 रां। अब्ला आरो मा सोंदों जोंनि आद्रा थानाय माने बेसेबां आद्रा थायो नङा होमबा अब्ला जोंनि गासै माबाया बेसेबांमोन जोंनि थाखायाव थानाया बेसेबां बेलेगाव दंना 1800 नङा होमबा 1800खौ जों बाव लिरना लाबाय 1800खौ बिनि उनाव बाव लिरना लाबाय आरो लोगोसे दानि खरसा जाबाय टिकेटनि बेसेबां 210 रां नङा होमबा प्लास खालामना होदो बिदि नङा होमबा माइनास खालामनांगौ सरि दानख'बा लाथिख' 9 माने माथो फैखोबाव बेनिफ्राय 1 दाहारलाबाय लाथिख' बेनिफ्राय 1 10 निफ्राय 1 थांबा 9 आरो बिनि उनाव बहा 7 निफ्राय 2 थांबा बेसेबां जायो 5 बिनि उनाव बे 1 फैबाय नङा होमबा अब्ला जोंनि बेसेबां थाखो 1590 नङा होमबा जोंनि बेसेबां थाखो 1590 रां नङा होमबा 1590 रां जोंनि आखायाव थाबाय नङा होमबा 1590 रां जोंनि आखायाव थाबाय। अब्ला ब्रैथि सोंनायाव नायलाय हानजाया जानायनि थाखाय साफायाव 25 राङै खरसा खालामबाय नङा होमबा खरसा खालामबाय गासै सा 21 नि बेसेबां रां खरसा जाखो नङा होमबा बेयाव होनाय दंखायोखा जोंनि माने 65 रां सानजाब 21 नङा होमबा अब्ला जों बेखौ डाइरेक्टलि बिदि सानजाबना होबा जोंहा माबा जायो बेखौ मा होनो जोंनिया 65 फैबाय बिनि 21 बे 21 बिनि सानजाब नङा होमबा 1 दों 5 दों 5 1 दों 2 दों 2 2 दों 5 दों 10 1 2 दों 2 दों 10 बेजों 1 दों 13 नङा होमबा बिनि 5 बिनि 2 3 1 3 2 5 1325 नङा होमबा 1325 जाबाय जोंनि बे एन्सारा 1325 माने ओरैबायदि माने सासेनियावनो माने 25 रांनो नङा होमबा अब्ला जोंनि माजे खैजोननो 21 जनजों 21 जनजों माने मा जानांगोन जोंनि सानजाबना होबानो जाबाय नङा होमबा 25 दों आरो 21 जों सानजाबना होबानो जोंनि गासै बेखिनि राङा जोंहा ओंखारगोन नङा होमबा ओंखारबाय दे। अब्ला मा होनदो बाथि सोंथि माने दानिया हानजानि आखायाव रां जमा थाबाय माने बेसेबां रां जमा थागोन नङा होमबा बेसेबां रां जमा थागोन जोंनि अब्ला जोंनि खरसायानो मा जोंनि खरसाया जोंनि खरसा जायो माने मा होनदो आद्रा थायो बे मोनसे नाय आद्रा थायो माने 1590 बेयाव लिरबाय 1590 नङा 1590 अब्ला जोंनि आरो मोनसे मा खरसा जाबावदो जोंनिया 1325 बेखौ मा दानख'ना माइनास दानख'ना हो
बेनिफ्राय 1 थांबा 10, 10निफ्राय 5 थांबा 5 आरोबाव 8 थाबाय 8निफ्राय 2 थांबा 2 आरो बे मा थाबाय जोंनिया 5निफ्राय 3 थांबा माने 225 अब्ला मा जाखो जोंनि आखायाव सोनाखो 225 रां जमा थाबाय नङा होमबा 225 रां जमा थाबाय।